आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। सोरजों रायलायबाय थादों बेलाय अरखौ फाग्ला सैमाया आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। नैलै पार्कआव फैनांदों लेंहरदोंलायना सासेया बे उनुबालालै मानसिखौबा बोरैबा बोरै नागारनो हागोनसो मोनलागासिनो आङो। ओइ बुद्धि दंबा एसे खिथाहरदोब्रा नोङो उल्ला जाम्बा बिनि लोगोखौ गोसथो होनबानो बियो नोंखौ नागारगोन लासैनो। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है आंखौ बे मानसि गैयै जायगायाव गिलुबालु हारसिं दोंबाय थासिगोन बियो दाबो फैया र' फैग्रोसोंल' बियो नागारथाराहां बेखौनो देन रागा फोजोंथारदों बे आंखौ खनसे हरबावनो आं होद बिदि जागोनालै बे जाया माथोब्रा आं बुंनाय बायदिल' खनसे खालामलाय नोङो। दूसरी कॉल पे आयै व्यस्त आरो है। वाइथिंबावसो हाथारला आं उफ औलै बिनि थाखायथ' आं नागारनो चान्स लागासिनो दङ मानसिखौनो सुखुथारला आङो लासिं सिं अयथासार रागा दंलै दानो हाबानि सिगाङाव बिदिखाबा हाबानि उनाव बिहाव बिखुनजोजों बोरै सोलिनानै जानो हागोन सन्देहसो दं आङो। भाइ नों बे सिख्लाखौ लाबा जारला दंलै हरगासिनोलाय नै फना गाब्रबगोन थैजासे संसार जानांगौआ सेस जागोन नोङो आं बुंनाय बायदिल' खालाम नोङो अब्लानो साक्सेस जागोन। है नों बुंनाय बायदिनो खालामनांसिगोनलै बिनि लोगोखौनो फथायनानै लानांसिगोन। औ होद दे उल्ला होमबा दोनथ'दोलै दा नङाबा रागा जोंगोन नै फन हरगासिनो औ दे मासथिनि उल्ला बुंनाय बायदिनो खालामनांसिगोन बिनि लोगोखौनो स्रोद स्रोद फथायनानै लानांगौ। अबे साइडजों दं बे फाग्लियालाय बैयावसो हनै उनुबाला आया उनुबाला मा जाखो नोंलाय आया ओइ जाम्बिलाय मा जालायखो नोंलाय माखौ रागा जोंलायखो नों जेनेबा रागा जोंनायखौसो नुदों नोङो सोरजों एफा गोबाव अथिं थाबाय थाया हो अहायथिं थानो आंलाय माब्ला सोर हिनजावजों अहायथिं थाखो हे नों दहाय फन हरनाया जाम्बि आं उर्लाजोंसो रायलायदोंमोन बेयावनो नों फन हरनानै अहायथिं मोनबाय ना उर्ला हरनाय मबाइला एसे खालामना आङो माम्बार हट ओइ उनुबाला सना जाम्बि नों माने एसे एनैखौनो रागा जोंबाय थायो मा नों जोंनि मोजां मोनलायनायखौ बे क्लास 8, 9, 10 एम इ स्कुल हाइ स्कुलनि मोजां मोनलायनाय बायदि सानखो नामाखो नोंलाय जानला मानला मबाइल एसे एनै अहायथिं मोनबानो चेक खालामलाबायनो उर्लासो जाम्बि उर्ला आंलाय नोंखौ मालाबाय थगायफेरदों थगायाखै माथो नोंलाय हरदो होनबालाय मबाइला आं एसे खालामसै माबायदि गियाननि मानसि नोंलाय गावनि मोजां मोननायखौनो फोथायथारि हर होनबायना आं माबार एसे खालामनो आया अबाव लादों नोंलाय माबार हट अबाव लादों मेबो आया अखानदों हो मा जालायखो नोंस्रालाय मा जालायबाय थायो नायलाय सनिया बिनि आखलखौ आं दहाय उर्लाजोंसो रायलायदों बेवहाय गावहा अहायथिं मोनदों बेयावनो दाय जाबाय मा रोखोमनि मानसि बेलाय ए
नों जुदि उलारजों रायलायमारदोंमोनबा फनखौ मानो चेक खालामनो होनो हायाखै नोङो खनबेसे चेक खालामखो नोङो आंनि मबाइलखौ गोदोनिफ्रायनो चेक खालाम दिनैसिमबो नोङो रावजोंबो राव सिख्लाजोंबो आंखौ लाइन बारायनो नुफेराखै नों बेबायदि खर' थानानै खर' गैयै बायदि राव बाहायबा जागोन नामा जाम्बि थांबा थांनो ए रायलायमाराखैबा बे रुफालिया सोरमोन रुफालिया बे रुफालिखौलाय आं नोंनो खिथाखायाखै होनबा आं न'टस भिउ दंना बेनाव बे न'टस भिउ हरनायखौनो नोंहा गोसोनि सानबावबाय ओरैबायदि गाज्रि सन्देह खालामोना बियो सनिया मिथिबाय नों एसे बुजायलाय आंनि बुजायनायखौथ' लाखाला बियो नों लोगोना बेजों बेस्ट फ्रेन्ड नामा दे बुजायदे नोंनि बुजायनायखौ लायबाथाय खर'आ थिग गैया बेना बेनोथ'हाय आं नोंसिनि रिलेशनशिपखौनो माबा जेबो फोथायथारला हायोबा नोंसोर सानैजों स्रा-स्रि गावस्रालायथारदोहाय हो गावस्रालायनो ओहो आं हानाय नङा बेखौ बावगारनो बे आंनिफ्राय खैलाय थाखा जाखो नों मिथिगौ हाब बोरै आंखौ फैसा जानायनि नाम होबाय थाखोब्रा नोंलाय लासिं सिंनो बे माब्लाबा समाव चावमिन ममबो जाहैनाय अबावबा बेरायहैनाय बेवलाय नोंबो गारदों आंबो गारदों गावनिखौल' हिसाब लादोंब्रा बेयो आंनिफ्राय थांनाय फैसाखौ नों थाइसेबो हिसाब लायाखै आंनिफ्राय थांनायखौ हिसाब लायोबादि नोंनिफ्राय खावनै बांसिन जागोन बेखौ थाल गैया नोङो जाम्बि बोरो माला जाहोफेरखो नोंलाय माथो आंसो जाहोबाय थानाङो आरो मासे मास रिसार्ज सोना हरबाय थानाया आंसो हरनाङो बेफोरखौ हिसाब लाबाय थायो नामाब्रा बेफोरलाय जाखायो मोजां मोनलायनायाव थाइसे थाइनैफ्रालाय थांखायोना गावनिखौल' थांसै सानथो बियो सनियानाव सोंलाय सनियानाबो बयफ्रेन्ड बिहरबावोसो खोमा जिखुनु जाया दे बेफोरखौ बाद होदो सनिया बुंनाय बादिनो स्रा-स्रि खालामनोसै माथो गावस्रां बाथ्रा बुंबाय थादों होनबा नोंलाय नोंखौ बोरै मा जाथारदों आंजों गावस्रां बाथ्रा बुंबाय थाग्रा नोङो सबसमाय होथारा बेखौ मा जाथारदों आंजों होथाराखौ सारा सबसमाय गावस्रां बाथ्रा बुंबाय थाग्रा नोंखौ होथारगोन आं बोरो मा जाथारदों आंजों माथो समाया बायबायसो ओरैनो बाहा सरमा गैयाबा मेगना नुथारा आदै मेगनाबो साबावबायसो माबा आयु ओइ फाग्लाफोर बुलायनांला आंना मेगना नांबाय नायगोन आं नोंखौ आइ दे थांलै थां नों बादि सिख्लानि थाखाय दोरखार गैया आंहा नुबाय दा सनिया बिनि आखलखौ आयै माथो नोंना दुलुबाय दांनांला आदै साजोब्बाय थिग नंखायालै बे मानसिया बेनो नोंखौ नायगार बुथारदों बेनो फोनांदों नोंनाव बेनि आखाइ नाङाखै नोंनिसो आखाइ नांथारदों एफा गोसा आइदै ससमायाबो बायबावबायसो आंनो गोदान नांफिनगौ आं मिथिखाया हा एफा गोसा आइया माथो बायमारबायसो आइया दे आं उनाव बायना होफिनसै थो थांसै जाबाय दे थोदो दासान्दि जौखौनो संथाराखै आं आगै बानानैनो नोंबो संनाय समाव फैनो रोङासै गैयियावसो ब्र फैबाय मिरामिसजों थांफिननांसिगोन ओंखाम जालांबा जालांदो आगै नांलाया आब' आं माने जौ लोंनो होनना फैखायाखै बे नोंसिनि नानिनि खबरखौसो बोरै मा जाखो बेखौसो खबर लानो होनना फैदों आं बेनोथ' फिसाजोआनो मा एसे अख्राथाय आंना मालाय सेंग्रायानो रोम मोजांथारनो सेंग्रायाबा लागोना लाया रागा खरा सिख्लाखौबा सेंग्राया लागोना लाया मानि आब' नोंसिना बिजामादै जाखोना माथो बेखारसोनो साख्रिबो गैया बाख्रिबो गैया माजों जागोन बेखौसो सिन्था खालामनांगौ साख्रि गोनांखौ नांथारलाहाय आंनो गोरजिया फैनाय मोनबानो जाथारो आंनो बिजामादैखौ हे आब' नोंसिनाव फैनानैलाय मा मावनानै जाफैगोन ना नों फिबाय थानोसै बिजामादैखौ
बेखारनो ओरैनो जागारनायल'नो थोद नोंनाबो जाद्राया साननाया एसे मोजां मोजां बिजामादैफोरखौ नागिरनानै लादोब्रा फिसाजो सासेल'लाय दानि जुगावलाय मेल्ला सेंग्राफोर साख्रि गोनां गोनां मेल्ला दङ बेफोरखौ एसे नायनानै फिसाजोखौ बुजाय होनज्लाय एसे बिलाइ हरबानो जासै लाब गैयालै आब' बे बेखार सेंग्राफोरनो फिसाजो बिलाइनानै जेबो लाब गैया फिसाजोखौसो गोदाव सोराव जाहोगोन नों देनां आं बेफोरखौ मिथिथारलाहाय आगै जाहालाय गाबोन समफोरनो दब थांखागोन फिसाजोनि लुगैनाय बायदिल' जाथोंसै है जायालै नोंजोंबो थांसै आं थाथ'दो दे आगै दे थांदो मालाबा जौ संबा लेंहरगोन आं है आनैसो बबाव थाङा मानो नांगौ नै सोंनायाबो दाय जायो हाब आनैसो माथोलाय बै सोरबा बेखार सेंग्राजों लाइन मारिबाय थायोनो हायसो मोजांफोरखौ नायनानै लानो हाया साख्रिआवलाफोरखौ होद नोंना मा जाद्रायथारालै ओइ बोराय आं लादों नोंहा मा जादों ना नों जाहोनांदों बिदि नङालै आनैसो आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं नोंखौ बेसे अनो आरो नोंहा बिदिसो बुंबावबाय नाङा आंनो रावनिबो अननाय गावबा गाव थां बेबादिनो दानि जुगनि गथ'फ्रा अनबाबो अनजाया बुंबाबो मोनसेबो बाथ्राखौनो लाया है जालालै बिसोरो थांसै आं बे फंबायखौ आंखौ बुखिनोनो लिंहरबाय थायोना नोङो नोंखौ सेथियानो लोंगोन आङो बिमाबाबो आरो अबेहाय मा जाबालायखो नोंहालाय गोदाव सोराव सोर फंबाय बे नोंनि फंबाय खासेवा मानसिखौनो सैथारा आङो लोगो मोनबाथाय खालि बखिनायल' हामगौ जाम्बि बिमायखौ नामखारिनो हा बिमायालाय माथो जाखो बिमायालाय जंखायदोंसो दा ए जंखायनाय बिदि जंखाय नामा दैयाव नांलायनायनो बेनि मोनफ्रोमबो रावफ्रानो आंनि रागाखौ थिखिनो दख'यो हाबाब मा इसेबां रागा खरा नोंलाय गथ' नोम्फायाबो बेबायदि रागा खरा नङामोन सोरनि लादों नोंलाय जाथियाव गैया बंस'आव गैयानो आं रावनिबो लायाखै आं हारसिं बिदिखा आरो खोनासं आंखौ अरखावनो अनगा रावआनोबो दारायथिखा बोरै सामलायनो हाबावनांगौ आं बे फिसा सासेखौ जारलासो मोनथारबाय आङो आयौ मा फाग्लिथां माथां मोखां खोबथेलायनानै बहा थांनो नागिरदों हा मोखाङालाय दुलुनखो ना माखो मा खोबथेलायखो दुलुआखै आयै आं मेकापखौसो खारनानै गिनानै खोबथेदों हाब बहानि मा एसेबां देलाय मांग्रि जाथारखो नोंलाय माबा मोनसे जाथारदों नोङो देलाय नायनि हगारलै आयै हगार हाब मा जाखो बियो मोखाङा नङा आयै थांनाय मोनायाव बिसिनानिफ्राय गोलैदों आङो बेनो एसे दोलाबाय खोमा बहानि सौखिसानिफ्राय गोलैलायखो नोंलाय मोजाङै खिथानोबा खिथा माबा मोनसे जाखाथारदों बियो जाल्ला जागोनसो नोङो बिमाजों थगायनानै दादोनखा मा जादों खिथा माबा आयै मैया उरखावजों बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंनि थाखायनो नोंनो अख्राथार गथ' दाना मोनबायना साजाया बेहालाय मानो मालाय सिख्लाजों फनाव अलसिन थाबाय थानांगौ ओंखायनो रागा जोंदों आङो ए बेहा सेंग्रा जानानै रावबो सिख्ला लोगोफोरजों रायलायनो मोनथारला आरो नोंनिबा मोजां आखलखौनो सोलोंथारदोंथ' आंना फिसाजोआ ओहो आं रायलायहोआ बेखौ आंनि अनगा राव सिख्लाजों रायलाय मोना बियो
जुदि रायलायनांगौबा बेबो बै सिख्लाया गनाय नङा। बाप बहानि महारानि जाथारदों बिलाय? नै गथ' बिमानि आखाया बांद्रायबा नोंनि मोदोमाव गोलैगोन। बेखौ हले मिथिनानै लाखा नोङो। है नोंजों रायलायबाय थानांगौबा जाम्बिसो जागोन आङो। दे गथ' दा माबा मोनसे जानानैल' फै नोङो मोनगोनसो आंजों। आंहासो ओरैबो जाया जालायलांबाय। ना बेजोंनो लोगो जानो हायो ना बेजोंनो लोगो जानो हायो। गेजेरावनो थानाङो आंहा। सोर लेंहरग्रोगोन बेबा? बाथ्रा साप्लाय खालामनोब्रा। सनिया बेखौ बुंहै आंनिया मैया बुलायनाया खावलाया दोलादों रागा जोंदों होननानै बेनो खिथाखै। मैया बुलायनायखौ रागा जोंदोंनो आरो खावलायाबो बुदों। आंबो बे एखेयानो। मोजाङै खिथा मैया सोरजों रायलायामोन? मोजाङै खिथा मैया सोरजों रायलाया? उरलासोलै उरला मानो एसेबो फोथाया? बे खर'आव मेलेम दंना गैया? उरलासो नों मानो एसेबो फोथाया? नोंनि खर'आव मेलेम दंना गैला? आरो खिथाबावाखै आंना खिन्थु रागाया थिखिनायावसो दावखोजोब्बाय। मोजाङै खिथा अनलानि अनगा सोरजों रायलाया नङाबा दिगदारसो जागोन। रागाया हले थिखिनायाव दावखोजोब्बाय। मोजाङै खिथा उरलानि अनगा सोरजों रायलाया? रागाया आंनावबो दङ। आंनाबो हले रागाया थिखिनायाव दावखोनानै खानाया गुलायनोसै। Sikat. Bini kita ambil gue mereka kolam sih. नोंखौ ब्रेकआप खालामसैनो। आरो ब्रेकआप खालामनायनि खोथा बुंबावदों बियो नोंखौबो। आइरि आं थालाहाय नोंसोरजों। थैलायमाय थैलायदों नोंसोरो। आइरि बेनो खिथाखै आंनो बिखौ नांला। बेबायदि हिनजावा मेरला दं। आंखौ ब्रेकआप खालामनो नोङो हो? आंखौ ब्रेकआप खालामनो नोंखौ? आं बे उनुबालानि आखलखौ मोजांखौनो मोनथारला। मानसिखौनो बोरै नागारनो हागोन बेखौसो सानगासिनो आङो। ओइ
सनिया नोङो एसे बुजायना होलै आरो बेखौ बुजायनानै बिनि गोसोखौ सोलायहो माने बियो आंनिफ्राय गोजान जानायनि बेबायदि हिनजावखौ लानानै आं बोरै संसार जानो हागोन दे नोंनो एसे सानसाय सनिया हाय आंबो बारा मोनथारसै बे लोगोनि आखलखौ बारा मानि नांगौनि बाराखा बेबायदि हिनजावखौ लानानै बोरै संसार जानो हागोन दे आंखौथ' बाद दोन हाबानि साननै सानथाम उनावनो आंनि बिमायाथ' बेखौ होखारहरथारगोनलै आंनि बिमायाबो जाबायदि रागा खरा बिखुनजोबो रागा खरा आरो बिहामजोबो रागा खराबा बिसोर सानैजों बुलायनानै थैलायगोन नङाबा बेनोथ'हाय आंबो बुजायबाय थायो मानसियानो जेबो बुजायबाबो लाया एखे अख्राथार फाग्लिया मानसियानो थारानो दोंसे जनायसोगोनहाय दोंसेल' नङालै गासिबो प्लास माइनास थारानो जज'नाय बेना मानसिखौ नुवाखै नोङो माबायदि बेबहार बिनि जायगायाव नों मोनब्ला दा जों सानैजों बिसिबां अनलायनानै गोसोबायदि संसार जालांनो मोनसिगौमोन थोद हामाहाय बिदि बुंनो सोरबा खोनागोन आरो लोगोआ मिथिबावनांगौबाथ' सेस जाखागोन दै बेखौ गियो नामाब्रा आं बेखौ हिनजाव मानसिखायसो अननानै जेबो खालामा नङाब्लाथ' बेहाय आंजों हौवा मानसिजों थै खनसे ओरै गागासिनो पुटुस फाटा जाजोबगोन बे आंजों आङो सानसे लागासिनोखा बेखौ नागारनो आरो जै बेखौ नागारनो हाबाय जोंहा सानैजों गोसोबायदि बेरायगोन जेबो सिन्था खालामनाङा नोंनि आखल आखु आंहा मिथिजोबखानाय ओंखायनो आंहा नोंखौ फसायखायो नाङाहाय नाङा जोंनाबो आइया साख्रियाल नङाबा हरनाय नङा ओरैनोबो आइया साख्रियाल' नागिरथारो बेलायथो बेबायदिनो दानो जोंनि बिखुनजोफोरा गासिबो साख्रियानोल' हाबा हरनानै साख्रियालजोंल' जुलि जानानै ओमफ्राय बे साख्रि गैयैफ्रा अख'ना जानानै थानांसिगौ हिनजाव मोनला बिराद गाज्रिलै दानि जुगनि सिख्लाफोरनि आरो बिमा बिफानि साननायफ्रा थै बिदि बुंनाङा जाम्बा जाम्बानो बा समायथारल' सानैखौबो सनिया नोंबो सासे लोगोनि गेजेराव हरसेखौनो नागारासै माथो आयु नै लोगो आं बिदि नंथाराहाय नोंगौ नै सयथिबो जों नोंखौसो नेदोंमोन आंखौ नेनाया नोंसिना बिदि मोदोम बुज्राव मोखांजों मोखां रमान्टिकसो सोलिगासिनो बाव आयै आं नोंखौ खर'आव हाला दे माबायदि मानसि नोंलाय गावनो होनबाय नोंसोर सानैजों नेथ' होननानै नोङो आंखौ नागारोबा नागारथारदो मिथिबाय आंना नों बादि हिनजावनि जेबो आंखाल गैया लामा ससे ओंखारबानो नों बादिया मेरला गावथिनायखाय नेबाय जों सानैजों जों सानैजों रायलायाबा सानैजों मेरगम गम थाबाय थानांगौमोन होद आं नोंखौ मा खालामदों मा मानसि मोनजोबबायलै हिनजाव बेखौ लानानै नोङो गारनाय बाथ्रा बुंबाय थायोना मा मुहिनि दं बेनाव हो मा मुहिनि नाहायना मुलि सोबाय नोंबो आयु लोगो आं बिदि मालायनि हौवाखौ हायना मुलि होनानै बरायनानै लाग्रा नङाहाय जानला मोनला दा बुंनो आंखौ आं नोंनि बे खोथाफोरखौनो खोनासंगासै नोंनि नैबे खर'आव थारा दोंसेबो गैमारला गैला ओंखायनो दिनैनो दानो जों सानैजों एकदम फाइनाल खाथां खालामखानांगौ नों गुबुन आरो आं गुबुन बे सिदा खोथाखा नों बुंदोल' नंमारगौ नंमारथारगौसो नोङो बेखौ लानानै आंखौ गारनाय खोथा बुंबाय थादोंना दिलाय लालाय नायथारनो आंबो मा खालामनो हागोन नोङो मा खालामनो हागोन आं नोंखौ अननानैसो जेबो खालामाखैमोन नङाबा नों हिनजाव मानसिया आंजों हायो हौवा मानसिजों आं लागोन नों जुदि बेखौ लाजानो लुबैथारदोंबा आं बेखौ दानो लानानै थांगोन बेजों थाबाय थाला
आइया ओइ अबाव थांनो नोंसोरलाय उरखाव अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय अबाव थांनो नोंलाय आं नोंखौ गारनो हाया फैना सना उरखाव बे लोगोआनो हायना मुलि होखाथारबाय बियो नंमारगौसो लोगोबाबो फोथायजाला